जोंहा दा साननैसो बड'लेण्डआव एसटिनि दावराव जादोंमोन ना, आसामाव दावराव जादोंमोन ना, माब्रै जाखो? माथो सिरि निउसावबो नुला, बड'लेण्ड बुब्लियावबो नुला, बड'लेण्ड रादाबावबो नुला, आरो इउटुबारफोराथ' होलानो माथो। एसटिनि बाथ्रा बुंनाय, एसटिनि खोथा बुंनाय, एसटिनि डिमान्ड खालामनाय, एसटि बन्द' खालामनाय, माथो रावबो इउटुबारफ्रानो होथ'थाराखैसैलै ना जोब्बाय? आंनि मथेबा बे एसटि बिनाया फुरा आसाम एसेमब्लि इलेक्सनसिम थांगोन बायदि मोनदां। माथो खालामबावनो, जोंबो जेबो बुंनो हाला जाहैबाय, खालामनोबो हाया जाहैबाय, रोङाबो जाहैबाय। मालाय गोरों गोराफ्रा मालाय मा सानदों, मा आइडिया बानायदों, बानायबाय थाथोंसै, माथो खालामबावनो। न' गुदियाव थानाय माखासे इउटुबारफोरानो, फेसबुक क्रियेटरफोरानो, निउस मिडियाफ्रानो रावबो होथ'थारासैबा, होलाबा माथो खालामबावनो जोंबो मालाय एसेबां गोजानाव थानाय मानसिफोरा। नायनोल'सो रोंसिगोन जोंफोरा, मा जादों मा जाया। आंनिबा बे एसटि नि माबाखौ, दाङाबाजिखौ आसाम एसेमब्लिनि इलेक्सन खाथिसिम लांगोन बायदि मोनदां। जुदि आसाम एसेमब्लि इलेक्सननि खाथिसिम मोनहैयोबा, सानखादो नैबे मोनसे आफादा माबायाव लोब्बा दंसै आरो। आं बुङा, नामफोरखौ बुंबाथाय दा माबा जागोन, एसे कन्ट्रभारसि जागोन। थारमाने जायहाबो गासिबो इंगित दङ, साननो रोङो, बुजियो, मिथियो, आंथ' मा बुंनो आरो। जुदि दाख्लै जोंना भारतनि प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदि आरो प्रेसिडेन्ट मानगोनां माबा मुर्मुमोन, नामखौ आं एसे बावगारबाय, बिथांमोना बर'नि थाखाय संबिजितखौ ट्रेन्सलेट खालामनानै बर'आव फोसावदों। बिनि जेबो निउस गैखायालै, सयथिबो एसटिआव नांथाबजोबखायो, माने एसटिआव नांथाबजोब माने बेयाव नांथाबनाय आरोना, खम जारला। फैसाजोंनो जाजोबथारो बेफोरखौ, एसटि टेसटि लाबोबाय थालायो फाग्ला। प्रमदालाय माथो बोसोरबो इसेबां मोजां खामानि मावना माथो साताल' देरहानाय, हाग्रामा माबोरै थुन्थि देरहानाय खोथा थायोरा। ओंखायनो एसटि टेसटिखौ बन्द' खालाम। जोंहा आरो बड'लेण्ड मोननायनि खोथा दङलै। एसटिखौ होनायनि सिगांथ' बड'लेण्डखौ होग्रोखानांगोन ना। खम जारला। दे गोजोनथोंसै, दोनथ'लायनोसै, साबसक्राइब खालामलांबानो जाबायलै।